लोगोफोर नै आंनि दखानावहाय आरोबाव गोदान दख'ना सफैदों दा बावैसो नैबेखौबो आङो देखायनो नोंथांमोननिसिम फैबावबाय नै मा मोनफैदों आरोना बांद्राय बुरजा सफैयाखै दिनै जाखिनि सफैदों बेखौनो देखायलांसै नै मास्रेस माथा बिदन आरोना नैबे येल्ल'नि आरो पिंकनि सफैदों ओमफ्राय नैबे माथा गुबै आरोना मेचिन माथा नैबेबो जा मोजां बियो गाननो ओरैबायदि राब इउज खालामनो हायो जेबो जाखाया आरोना ओमफ्राय नैबेयो आरो मास्रेस माथानि दावराइ मोख्रेबावहाय आगर लादेरनाय आरो जि मोजां नुखादों आं फसायफ्लेनानै आङो बिहरबाय आरोना नैबेखौ दावराइ मोख्रेबावहाय मा आगर होनगोन बेखौ रंजालि मा आगर होनगोन मिथिला आगरखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दावराइ मोख्रेबाव आगर लादेरनाय ओमफ्राय नैबे जाबाय आगर गुबैयाव आगर लादेरनाय नै जि मोजांथार बे आगर गुबैनि आरोना गोमो आगर गुबैनि बैसागुआव लानो बिराद मोजां जाखागोन बियो रंजालि रेगे रेगांखौ मोनसे हरलाय रेगे रेगांजों लानानै देखायथारसै आरोना आंहा बे मोनखामोननो रेगे रेगांजों लालायलायना खिथिनोसै आगैमोननो नों गानसै बैसागुआव ओरैबायदि समायना नुखागोन नै बे रेगे रेगांजों लाबाथाय बैसागु नुखाबाय आरोना दानो बे दङ आरो बे दस्रा डिजाइननि नै बे गांसेया बेखौबो देखायनोसै नैबे आगरा गुल गुलनो बिराद मोजांखा आरोना बेबो आगर गुबैयाव आगर लानाय आरोना नै नासुक आगर गुबै नै बेबायदि बिराद मोजां नुखादों आरोना बेखौबो रेगे रेगांजों लाबा ओरैबायदि समायगोन मोसानायाव गाननो बेखौ लानो हागोन आरोना आगैमोना गाननो हागोन अर्डार खालायहरदो हरथारनोसै आं अर्डार खालायबानो नैबे एखेखा दानि देखायनायजों ओमफ्राय नैबे आं माथा गुबैखौ देखायनो नै बेयो जाबाय कफि कालाराथ' जा फेभरेटखा बयनिबो नै बे माथा गुबैनि मेचिन माथा आरोना बियो आखाइनि दानाय नङा मेचिननि माथा थेवब्लाबो बिराद मोजां क्वालिटिया कालारबो खारनाय नङा आगोलावबो फानखांखाबाय आरो मानसिफोरा जायफोरा गानो बिराद मोजां होननानै आंनो खोन्थायो आंनाबो दंखायो नालाय बियो स्क्रिनशट खालायनानै होखानाय वाट्सएप नाम्बाराव मा होनो सोंहरबानो जाबाय आरोना आगैमोना बे नै पार्पल बायदि आरोना बियो पार्पलनि सलाय रं ना मा होनगोन ओरैबायदि मोजां बेबो एखे क्वालिटिनि माथा गुबै आरो माथा गुबैनि ओमफ्राय नैबे जाबाय ब्लु कालारनि निला नैबेबो बिराद मोजां बिराद गिदिरखा दख'नायाबो सेबनायबो नंखाया आरोना बियो ओरैबायदि मोजां दासो दाखानायखा सेबनायबो नङा प्राइसखौहाय होखानाय नाम्बारावनो सोंहरदो आं खोन्थाहरनोसै ओमफ्राय बेखौबो देखायबाय नैबे अरेन्जखौ ग्रिनखौ देखायनोसै नैबे अरेन्जआबो जा मोजांखा नै बेरसोदोंना जा मोजांखा नै गोजानाव थांबाथाय नुवा नै खाथियाव फैनानै देखायबाय आं नै जि मोजांखा नै बेबायदि आरोना गांसे फुवारनानै देखायथारबाय आं गासिबो कालारखौनो जाखिनि मोनफैदों ओमफ्राय नै एबार नै बाथ'आव देखायनोसै बाथ'आव ओरैबायदि मोजां गुस्थिफ्राबो बिराद मोजां दाखानायखा आरोना आगरफोराबो माने कालार कम्बिनेसनफोरा आगरनि कालारफोरा बिराद समायखादों दा दैज्लाङाव गाननो माथानि थान्दा गुसु बिराद मोजां जाखासिगोन आरोना बेफोरो ओमफ्राय नै माथायाव आङो बेखौ देखायनो गुस्थि गोथां दादों बियो मास्रेस माइदि दानाय मास्रेस माइदि बिदन बियो बेबो बिराद मोजां कम्फर्टेबल जायो गरमाव गाननो थाखाय रेजेंनो खाथि खाला थांनायफोराव गाननो थाखाय आरोना बियो बिराद स्टेन्डार्ड नुखायो बिदन लानाय डिजाइनाव बिराद मोजांखा नै गोमोनि गुस्थि गोजायाव नायदो दा बैसागुनि बेथ' जै फैदों जै जोबखादों आरोना जै फैदों जोबदों बिदिनो थायाखैनो मालानो जुदि नोंथांमोना दायो नुदोंब्ला थाबैनो अर्डार खालायहरदो दखानिफोराबो बुहुत लांदों नालाय मालानो थोआ जादों आरोना
बेफोरबायदि दङ आरोना बे बिदना दासिम बिसिबांल'सो गाबोनसो गोदान सफैफिनगोन नै दा जि दङ बेखौ देखायजोब्बाय आं गासिखौबो लोगोफोर बिदिब्ला दानि बे दख'नानि भिडिअ बेसिनोसै नेक्स्ट भिडिअआव मुगा फालि आरो इन्दि फालिनि अफार लानानै फैगासिनो नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर